खुलुमबाय गिबियाव प्राइम 24 हेडलाइननि नायगिरिनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै इं 2020 मायथाइनि 18 मे बे दिनैनि सानखौ दुलाराय बर' थुनलाइ आफादनि दैदेननायजों बर' बिजों सान महरै फालिबोगासिनो दङ। गाहायै इं 1963 मायथाइनि 18 मे खालारखालि जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोख्रों नाजानायजों बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव थिसनजेननाय जायो। बै साननिफ्रायनो जोंनि बर' रावा गोजौ थाखो एबा गोबां जौगाबोनो हमदों। गाहायै जोंनि बर' बिजोङा गुदि फरायसालिनिफ्राय गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि, फरायसालिमा आरो बेजों लोगोसे जोंनि बर' रावा भारत सरकारजों ओइट शिड्युल महरैबो गनायजानो हमबाय। गाहायै जों नैबे 18 मे खालारखालिखौ मा समनिफ्राय आरो माबोरै फालिबोनाय जादोंमोन बिनि सोमोन्दो, बिनि जारिमिनखौ जों मिथिना लागोन। दायो बे जारिमिनजों सोमोन्दो लाखिनानै दायो जोंजों लोगोसेयाव दं दानि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त सार। जों दानि बुहुमनां महामारिया कर'ना भाइरासनि थाखाय बिथांनि साखाथिसिम जों नुजाहैनो हायाखै। थेवब्लाबो बिथांजों जोङो फनाव कल खालामनानै जों माखासे बाथ्रा मिथिना लादिनि। गाहायै गिबियावनो जोंनि दानि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त सारखौ जोंनि चेनेलाव गिबियाव बरायग्रोनाय जाबाय। सार, नोंथाङा दिनैनि बे 18 मेखौ बर' बिजों सान महरै फालिनायनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो बयनिबोसिम दिनै बर' बिजों गायसननायनि बे गोथार सानाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। बर' रावा सोलोंथाइनि बिजों राव महरै दिनै 57 बोसोर दावबायनानै 58 बोसोराव आगान होफैबाय। बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों राव महरै गनायथि मोननायनि बे गोथार सान 18 मे खालाराव जों साफ्रोमनिबोसिम गोजोन हामलायथि बावहरबाय। 1963 मायथाइनि 12 मे खालाराव बर' बिजोङा गुदि फरायसालिनिफ्राय जुरिजेनदोंमोन आरो थांनाय 57 बोसोराव बियो सेकेन्डारि इडुकेसन, थामहिनबा गेजेर खोन्दोनि जि सोलोंथाइ, बे मोनसे सोलोंथाइनि बिजों महरै गायसननानै लानो हाबाय। बेनि उनाव मुलुगसोलोंसालिफोरावबो मोनसे आयदा राव महरै आरो मोनसे गोनां आयदा राव महरै जायगा आवग्रिनो हाबाय। भारत संबिजितनि 8थि फारियाव जायगा आवग्रिनो हानायनि अनगायैबो भारत सरकारनि बयनिख्रुइ जौसिन थिसनथाइनि जि आनजाद UPSC, बेफोर आनजादफोरावबो बर' रावा जायगा मोननो हानाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बर' बिजोंनि सोलोंथाइनि दारैनो बर' रावा मोनसे रावसानिफ्राय, डायलेक्टनिफ्राय स्टेन्डार्ड लेंगुवेज हिसाबै बे रावखौ गायसननो हानाय जाबाय। बेनि सेर सेर बर' लिरगिरिफोरनि सोरजिलु थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों दिनै हादरारि मानथाखोनि बायदिसिना बान्था, गनायथि आरो मददफोरखौ मोननो हानाय जाबाय। माने बर' बिजों सोलोंथाइनि दारैनो जोंनि बर' फिसाफोरा सोलोंथाइनि गियानखौ मोननो हानायजों लोगोसेयैनो बर' रावखौ मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज, हादरारि आरो मुलुगनाङारि मानथाखोआव जौगासारनो हानाय मोनसे राव महरै जों गायसननो हादों। आरो बेनि अनगायैबो बर' थुनलाइखौ साबसिन हामसिन थुनलाइफोरनि सारियाव जों दोननो हादों। बेनो जाहैबाय बर' बिजों गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमनि माखासे मख'जाथाव जाफुंसारनायफोर। अब्लाबो थांनाय 57 बोसोरनि जि गोलाव लामा हान्थिनाय, बे गोलाव लामा हान्थिनायाव जों माखासे बिथिङाव दाबो जाफुंसारनो हायाखै। बेफोर जाहैबाय बर' बिजों सोलोंथाइनि थाखाय एखुथायै जोङो मोनसे एडुकेसनेल
बर' मिडियाम एजुकेसनेल पलिसि मोनसे बिथांखि मोनसे जों थांखिनानै लानो हायाखै। फारसेथिं सरकारि आरो बेसरकारि खोन्दोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि गासै फरायसाफोरनि बिसान, गासै फोरोंगिरिफोरनि बिसान, गासै फरायसालिफोरनि बिसान, बेफोर आबुं खारिथिफोरखौ बुथुमनाय आरो दोनथुमनाया दिनैबो जाफुंसार महर मोनाखै। बबेखानि जेसेबां बर' थुनलाइ एबा बिजाबफोर दिनै सेबखांजाबाय, बे बायदिसिना आफाद एबा गौथुमफोरनि दारैयानो जा एबा लिरगिरि थुनलाइगिरिफोरनि गावबा गावनि नाजानायनि दारैनो जा, बेफोर गासै थुनलाइ सोरजिफोरखौ जोङो बुथुमनाय आरो दोनथुमनाय बे खामानि फारसे जों मावनांगौ दाबो दं। दा आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि अनसायनाय, मदद आरो गोख्रों मावफारिनि गेजेरजों बेफोर खामानिखौ जों मावफुंनो हासिगोन। सार, जों बे आयदायाव आरो फिन फैबावगोन। गिबियाव जोंनि नैबे 18 मेखौ बर' थुनलाइ बिजों सान महरै माबोरै आरो माब्लानिफ्राय जाजेननाय जादोंमोन, बिनि जारिमिनखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायनाय जादों सारखौ। औ, बेखौ थांनाय 1952 मायथाइयाव जेब्ला बर' थुनलाइ आफाद दानाय जादोंमोन, बे समावनो थांखि लानाय जादोंमोन जे बर' रावजों सोलोंथाइ लानायनि खाबुखौ जों मोननांगौ, बेनि थाखाय सरकारजों सावरायनांगौ होननानै। गोबां खेब सावरायनायनि उनाव बै समनि आसाम सरकारनि गिबि मन्त्रि बिमला प्रसाद चलिहाया 1963 मायथाइनि 18 मे खालाराव बै समाव क'क्राझार जिल्लायाव बर' बिजोंनि सोलोंथाइखौ बेखेवजेनदोंमोन। दा 1963 मायथाइनिफ्रायनो बे 18 मे खालारखौ जों बर' बिजों गायसननायनि सान हिसाबै फालिबोबाय थादों। सार, गोदोनिफ्राय लानानै जोंनि दानि बर' थुनलाइखौ रुजुयोब्ला बेसेबां जौगानायसिम नुहुरो सारा? आरो इयुनाव मा मा बिथिङाव बर' थुनलाइया जौगानाय, मा मा आयदानि सायाव बर' थुनलाइया जौगाबावनांगौ होननानै बिनि सायाव बांसिन खामानि मावगोन? थारमाने गिबिथाराव जेब्ला फरायसालिफोरखौ गायसननाय जादोंमोन, अब्ला टेक्सट बुकनि फराय बिजाबनि गोनांथि जादोंमोन। बेनिखायनो 1963 मायथाइनिफ्राय माने 1990 बा 93 मायथाइ समसिमनि बै समनि जेसेबां थुनलाइ सोरजिजाबाय, बे गासैबो टेक्सट बुकफोरखौ लानानै, गाहायै फरायफारि बिजाबफोरखौ लानानै माने बिजाब सुजुनाय बा जोंनि लिरगिरिफ्रा मुखुब जादोंमोन। दा बे समाव गोबां सोरजिलु थुनलाइ जोङो माने सोरजिनानै लानो हायाखैमोन। खिन्थु बेनि उन समाव जोङो बर' रावा जेब्ला कलेज आरो मुलुगसोलोंसालि मानथाखोआव सहैनो हाबाय, आरो बिनि उनाव जेब्ला बर' थुनलाइया बर' रावा भारत संबिधाननि 80थि फारियाव थिसनजाबाय, लोगो लोगो बर' थुनलाइयाव गोबां सोरजिलु आयदानि माने थुनलाइ जों सोरजिनो हानाय जाबाय। राव दानस्लायनाय बिथिङावनो जा बा गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै सोरजिनाय बे थुनलाइनि गासै आयदाफोरखौ लानानै थुनलाइ सोरजिनो थाखाय जोंनि थुनलाइगिरिफ्रा मुखुब जाबोदों। दा फैबाय थानाय समफोराव जोङो जाहाथे बर' रावखौ फरायनानैनो बर'फोरनि बागैल' मिथियालासेनो बर'फोरनि अनगायैबो माने गुबुन हारि माहारिनि बाथ्राबो मिथिनो हायो, गुबुन देश बिदेशनि मुलुगनि बाथ्राखौ जाहाथे जों बर' थुनलाइयाव नागिरनानै मोनो, बेबायदि बिथिंखौ नोजोर होनानै थुनलाइ सोरजिनांगौनि गोनांथि दं। गिबियाव बर' थुनलाइखौ सोरजिनाय जादोंमोन बर'नि राव, बर'नि हारिमु, बर'नि सोदोमस्रि, बर'नि जारिमिन बायदिसिना गासै बर' हारिखौ लानानै, बर' हारिखौ बिथा खालामनानै थुनलाइ सोरजिनाय जादोंमोन बर' रावाव। दा बेखौ एसे बारनानै सोलायनानै दिनै बर'फोरनि अनगायैबो मुलुगनि साबसिन हामसिन राव, थुनलाइ, सोदोमस्रि, जाथाय, सल' बेफोर गासैखौ सानदांथिफोरखौ लानानै थुनलाइ सोरजिनांगौनि गोनांथि दं। जाहाथे जों गुबुन राव, इंराजि साहित्य, इंराजि थुनलाइ एबा
असमिया थुनलाइनि सायाव सोनारालासिनो बर' राव आरो बर' थुनलाइखौ फरायनानै जाहाथे जोङो माने मुलुगखौ नुहरनो हायो, मुलुगनि गासै बाथ्राफोरखौ मिथिनो हायो, बेबायदि रोखोमै माने मोनसे गुवार आवथालनि सानस्रिफोरजों थुनलाइ सोरजिनांगौनि गोनांथि दं। आरो बे बिथिङाव जोंनि थुनलाइगिरिफ्रा खामानि मावगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। आरो बेखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायहरो। जोङो थांनाय बर' थुनलाइ आफादनि जा मेल बोसोरारि जथुमा, बे मेलनिफ्राय बै गेवलां मेलनिफ्राय जों मिथिनो मोनबोदों दि बे खेबाव बर' थुनलाइ आफादा थुनलाइ मुंनि मोनसे सफ्टवेर खुलिगोन होननानै जों खोनानो मोनदों। दा बैनि सायाव एसे बुंफोरथिनि थाखाय आं सारखौ खावलायनाय जाबाय। औ, आरो गुबुन मोनसे गोनांथार बिथिङा जाहैबाय जे दानि मुगाया जाहैबाय मोब्लिबारि बिजोंनि मुगा, इलेक्ट्रनिक्स मिडियानि जुग। दा बे बिथिङाव जोङो बर' राव आरो थुनलाइखौ बे टेकनिकेल माने साइडजोंबो जोङो जौगाहोनानै लांनांगोन। दा बिनि थाखायनो जों बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' थुनलाइ आफादनि थांनाय 59थि बोसोरारि जथुम्मायाव जोङो थुनलाइ मोनसे मावथांखिजों फोसावदोंमोन। आरो बे मावथांखिनि खामानिया दाबो सोलिगासिनो दं। बोसोरनैनि गेजेराव बेखौ जों आबुं महर होनो हागोन। अब्लानो बर' रावखौ मुलुगनि गासै मानसिफ्रानो मिथिनो हानाय, फरायनो हानाय जाहैसिगोन। आरो जों बर' राव रायज्लायग्रा सुबुंफ्राबो इंराजि, असमिया बायदि रावफोरखौ गोरलैयै सोलोंनायनि खाबुखौ मोननो हागोन। आरो बिनि सेर सेर दा नै आथिखालाव नुजानाय गुबुन मोनसे जेंनाया जाहैबाय कभिड-19, थामहिनबा करुना बेरामनि थाखाय दिनै मुलुगनाङैनो लकडाउन सोलिगासिनो दं। जोंनि हादर, जोंनि आसाम, जोंनि जायगायावबो दिनै लकडाउन सोलिनायनि थाखाय फरायसालिफोरा बन्द जानानै दं। दा बे समाव जोङो अनलाइननि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ फोरोंनाय आरो जोंनि फोरोंगिरिफोराबो अनलाइन फोरोंथायनि गेजेरजों जोंनि बर' राव, बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय आरो दैदेनलांनाय बे खामानिखौ मावनांगौनि गोनांथि दं। दा बेफोर माने आयदाया जोंनि फोरोंगिरिफोरनि थाखाय गोदान जाहैबाय, फरायसाफोरनि थाखायबो गोदान जाहैबाय। थेवबो जोङो बिटिसिनि जि सोलोंथाइ बिफान, बिनि डाइरेक्टर बिथोनगिरिजों आङो बेखौ रायलायदों मोजाङै। दायो माने दिक्सा पर्टेलाव बर' बिजोंनि गासै थाखो 9, थाखो 10 नि फोरोंफारिखौ आपल'ड खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दं। बे दिक्सा पर्टेलाव बे फोरोंफारिया आपल'ड जाजोबनाय लोगो लोगो बिटिसिल' नङा, दुलाराय आसामनि बर' फरायसाफोरानो, बर' बिजोंनि फरायसाफोरानो बे अनलाइन क्लासफोरखौ मोननो हासिगोन आरो बेजों सोलोंनो हासिगोन। गुबुन फारसेथिं सर्ब शिक्षा अभियान, आथिखालनि जि माने समग्र शिक्षा अभियान, बे समग्र शिक्षा अभियानाबो गुदिनिफ्राय गेजेर खोन्दोसिम माने इलिमेन्टारि थाखोनि फोरोंफारिखौ बिथांमोना जथायगासिनो दं। जों आसा खालामदों जोबोद खम समनि गेजेरावनो बर' बिजोंनि थाखो 1 निफ्राय थाखो 10 सिमनि अनलाइन फोरोंफारिया आबुं महरै माने फोरोंनाय खामानिया जागायजेनगोन। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दायो जों सारनाव जोबथि सोंथि सोंनो लुगैदों दि दायो बुहुमनां कभिड-19नि थाखाय महामारि कर'ना भाइरास दुलाराय बुहुमावनो साग्लोबसारदों। बेनि थाखाय नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा रायजोफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो? बे कभिड-19 भाइरासनि गेजेरजों जि कर'ना बेरामा दिनै गोसारदों, बे बेरामफोरनि बे गोसारनायनिफ्राय जानगार होनानै गावखौ रैखाथि होनो थाखाय जोङो गिबियावनो गुबुन गुबुन मानसिफोरनि फोनांजाबनायनिफ्राय जों जानगाराव थानांगोन, जायखौ ससियेल डिस्टेन्स होननानै बुंदों। बेखौ जों बयबो फालिनांगोन। आरो गोनांथि गैयै दावबायनाय, हाथाय बाजाराव थांनाय एबा सुबुंफोरनि थुबुरनिफ्राय गावखौ एसे गोजानाव माने फारागथियाव दोनोब्ला मोजां।
आरो साखोन सिखोनै थानाय बेफोरबायदि बिथिंखौ नोजोर होनानै सोलियोब्लानो बे बेरामनि गोसारनायनिफ्राय जों गावखौ रैखाथि याव लाखिनो हागोन। आरो वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना फोसावदों दि गुबुन गुबुन बेरामफोरनि बायदियैनो बे कभिड-19 बेरामाबो मुलुगाव थालांसिगोन, जोबनाय नङा। बबेखानि बेखौ होबथानो थाखाय मुलि दिहुननायनि राहाफारि लानाया सोलिगासिनो दं। दा बेनिखायनो जिहेतु बे माने कर'ना बेरामा गोबाव समसिम मुलुगाव थागोन, जोरनानै थागोन। गोबाव समसिम जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नानै थानो थाखायनो जों माखासे हुदाफोरखौ दानानै लानांगोन। जेरैहाय माने गुबुन गुबुन मानसिफोरनि फोनांजाबनिफ्राय एसे गोजानाव थानाय आरो साखोन सिखोनै थानाय, गावनि देहाखौ जोथोन लानाय आरो गोनांथि गैयै दावबायनायफोरखौ दोनथ'नाय, बेखिनिखौ फालिनो थाखाय आङो खावलायबाय। आरो लोगोसेनो जोंनि गोबां बर' फिसाफ्रा दिनै दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ बायदि गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैदों। बिसोरबो फैफिनगासिनो गावबा गावनि न'खर गामि फारसे। बिसोर सफैनाय समाव जाहाथे दावराव दावसि खालामालासिनो बिथांमोनखौबो माने देहा फाहामसालियाव नायफामजानाय, डाक्टारफोरनि बिथोन लानाय बेबायदि सुबुरुनखौ बिथांमोननो होयो। आरो बिथांमोनखौ जाहाथे सुबुंथिनि नोजोरजों बयबो अनसायो आरो एखे समावनो बिथांमोननिफ्रायबो एसे जानथायखौ माने फारागथिखौ लाखिनानै गावखौबो रैखाथि होयो। बेखिनि खावलायनायखौ लाखिबाय। दिनै 18 मे बर' बिजों सान महरै फालिनायजों लोगोसे जोंनि सानजारि नोगोरनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा माब्लानिफ्राय जोनोम जानाय आरो सोर दाजेननाय, बैयाव दागिरिफ्रा बेसेबां खस्थ' मोननाय, बैनि सोमोन्दो जों एसे मिथिना लादिनि। जों रादाबगिरि अरुण ब्रह्मनि दैदेननायनि जोङो माखासे मोगा-मोगि लानायनि नुथाय नायदिनि। जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ माब्ला गायसनदोंमोन आरो बै समाव बिनि थासारिया माबायदिमोन, बिनि सोमोन्दै। खुलुमबाय। जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ 1983 मायथाइयाव जनायाव गिदिर मोनसे थुनलाइ आफाद खुंनानै गायसननाय जादोंमोन। सिगाङाव बोखावि लखिमपुर जिल्ला थुनलाइ आफाद बादिसो दंमोन। नाथाय 1983 मायथाइयाव जोङो जनाय महकुमानि थुनलाइ सिबियारिफ्रा ज' जानानै बै समाव प्राइमारि लेभेलनि जि मोनसे कमिटिमोन, सिमेन्ट सापरि आरो जनाय बे लेभेलनि मानसिफ्रा अर्थात थुनलाइ आफादनि मानसिफ्रा ज' जानानै जों मोनसे गिदिर बर' थुनलाइ आफाद खुंदोंमोन जनायनि मिसिं ख्रिस्टि भबनाव। बे समाव हितेश्वर शइकिया कंग्रेस गभर्नमेन्टनि जास्ट जनता गभर्नमेन्ट जानायनि उनाव बे गभर्नमेन्टआ जादोंमोन। आरो बेवहाय मिसिं, बर' बयखौबो लानानै जों मोनसे डिसिसन कमिटि दानानै गिदिरै बर' थुनलाइ आफादनि जों बेवहाय आफाद खुंनानै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन। आरो बे समाव मटर लाइन गैयामोन, खारामोन, ट्रेनल' दंमोन। हाग्रा बंग्राजों नोलो, ओमफ्राय बेबादिनो खाग्रा, थुरिबारि बिदिनो बुंफबनाय, लामायानो जेरैबो क्लियार नङामोन। होमबाबो बे समनि बर' रायजो राजाफ्रा ओरैबायदि खौसेयै खामानि मावोमोन, जेखि खामानि मावा मानो मोजाङैनो गोसो होनानै मावोमोन आरो लिडारशिपखौ बिराद मानियोमोन। ओंखायनो जोङो खौसेयै बै समाव जारुंसारि रातिराम बर' आरो शिबचरन नार्जारि, लीला नन्द ब्रह्म सनापुरनि बिथांमोन, मलय औवारि आरो बाजेन्द्रनाथ ब्रह्म आरो बै समनि मावथि जोंहा
अबथिरा जिउ गोमानाय अनिल मोसाहारि आंनिनो सेक्रेटारिमोन, बियो प्राइमारि लेभेलनि, आं प्रेसिडेन्ट बे समाव। बेबो सुबोध बसुमतारी, बेबो रुंसारि जाबाय। बेबायदिनो हजोंहाय जुनायाव जोंहा शैलेन नार्जारि, दा बर' फोरोंगिरि, खुब सांग्रां मावथि आरो आंजों एकदम सिथाबनानै खामानि मावग्रा सासे मानसिमोन। आरो भुमिधर बर', ओमफ्राय चन्द्र बर', बेबायदिनो बुरजा हजोंनि अबिनाश ब्रह्म, बिसोरबो बयबो। ओमफ्राय बेबायदिनो जुनाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' जानानै जों बे थुनलाइ आफादखौ जिल्ला महर होदोंमोन। आरो बे जोंनि गेवलां हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' साहित्य सभानि नेहाथारि सोरगोआरि जोंहा रुंसारि, जायखौ जों सोरबां सुबुं होननानै बुङो, बिहुराम बर'आ फैदोंमोन। आरो बै समनि कंग्रेसनि मन्त्रि जोंहा लुइस इस्लारि, बियो स्टेट इडुकेसन मिनिस्टारमोन बे समाव, फैदोंमोन। फैनानै मोजां जोंखौ थुलुंगा लांदोंमोन। आरो मिसिं रायजो राजा, बै समनि जोंखौ मदद होग्रा मिसिं रायजोफ्रा, बेवहाय रुंसारि गलाब चन्द्र दले, ओमफ्राय रुंसारि धनेस्वर मदि, जोंहा जोंनि दाबो दङ जोंहा दुर्गा होननाय सासे दङ मिसिं मानसि, बेबो खुब मोजां मावथि। आरो जीबन दले, डक्टर जीबन दले, बिथांमोना रामपद दले, रुंसारि रामपद दले, बिथांमोना जोंखौ बिराद मदद होदोंमोन। आरो बे आफादखौ दानायाव जोंखौ जेरैबो रांखान्थियै, राजखान्थियै जेरैबो हेफाजाब होनानै जोंनाव जाफुंहोदोंमोन। आरो जोङो बे आफादखौ ओरैबादि बेन्ड पार्टि लालायनानै, ओरै मोजां गेट बानायनानै मिसिंफोरनिबो रावजों बरायनाय बेबादि गेट बानायनानै जों बर' मिसिंफोरनि आइजोफोरजों बेखौ सावगारि आखिलायनानै गेटआव जोंनि बरायबाय, वेलकाम मिसिंनि खुमरुद सुदं, बेबादि सोदोबजों जों समायना मोनसे इन्टिग्रिटिनि गेजेरजों बे आफादखौ खुंनानै दुलाराय बर' साहित्य सभानि नेहाथारि बै समनि बिहुराम बर', लुइस इस्लारि मन्त्रि, बै समाव स्टेट इडुकेसन मिनिस्टार, बिथांमोननि गेवलाङाव फैनायाव बे आफादा मोजां जाफुंदोंमोन। आरो जोंनि जि आफाद दानाय, बिनि सानसे सिगां जि आफाद दानाय, बे आफाद दानायाव नैबे सिमेन्ट प्राइमारि, जुनाय प्राइमारि, बे मोननैखौ ज' खालामनानै जोङो जुनाय डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन 1982 मायथाइनि बे गेवलां मेलाव। जानो हागौ बियो जानुवारि दानाव जादोंमोन ना, जानुवारि दानाव। बे समाव जोंनि एसपि गेजेर फरायसालिया लुजेननाय बारा गोबाव जायाखै। खालि जों 1977 मायथाइयाव लुदों एसपि बड' एमइ स्कुलखौ। ओमफ्राय जोङो 1982 मायथाइयाव जोंनि जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ दादों। आरो बेवहाय आंखौनो गिबि आफादगिरि महरै सायख'नानै लादोंमोन। आरो नेहाथारि महरै मलेन्द्र औवारि, रिटायार्ड, दानि जा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि, बेखौ लानानै मोनसे गोख्रोङै बे थुनलाइ आफादखौ दादोंमोन। आरो बेखौ आङो खेब मोननै दफे सायनो गोनां जादोंमोन बे आफादखौ। आरो मावनो हानाय बादि
आङो जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ आङो दैदेनदोंमोन आरो सिमेन्ट सापरियाव जोबथा जोङो मोनसे गेवलां आफाद फज'नानै जोंनि गिबि आफादखौ सिफायनानै गोदान मावथिफोरनो गथायना होनाय जादोंमोन। होमब्लाबो आङो बर' थुनलाइ आफादनि बिबाननिफ्राय थादोंब्लाबो अरायबो थुनलाइ आफादजों जेब्लानो लेंहरो जेब्लानो बिथांनिफ्राय माबा मोनसे गाबज्रिनाय मोनो होमबानो आं खोमा होदोंमोन आर नुजाथिदोंमोन। दा दासिम जोंहा बे जुनाय जिल्ला बर' साहित्य सभानि बा थुनलाइ आफादनि जि मावथि बिथांमोनजों मावथि जानानै दं। आरो नैबे सिमेन्ट सापरियाव दादि UN एकाडेमि लुदों बेवहाय गिबियैनो बे हाखौ जोङो आं मलेन औवारि आरो बिरेन बसुमतारी दा बिथाङा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि जों सासे बैकुन्थ दास होननाय सासे बे सिमेन्ट सापरि थानावनो अपारेटर हिसाबै खामानि मावोमोन वाइल्ड अपारेटर हिसाबै बिनिफ्राय जोङो दा जोङो बहायनो बे हायावनो दा बर' थुनलाइ आफादखौ खुंनानै बहायनो जोंहा जोंनि रुंसारि राथिराम बर'आ फार्स्ट बे मार्टियार थमखौ बियो दान होदोंमोन। नैबे हायाव दा सिमेन्ट सापरियाव UN एकाडेमि जि जोङो फरायसालि बसायदों बेवहायनो जों बे हाखौ बाहाय बिदि बाहायदों। आरो बेवहाय जोङो बर'फोरनि गेजेराव गिदिर मोनसे जुनाय कनस्टिटुवेन्सि MLA कनस्टिटुवेन्सिखौ लानानै मोनसे बर'फोरनि गेजेराव ससाइटि मोनसे बड'सा माल्टिपार्पास ससाइटि होननानै मोनसे ससाइटि खुलिदोंमोन। बेवहाय जों बे हाखौ एसे बे बड'सा माल्टिपार्पास ससाइटिनि मुङावबो दोननाय जादोंमोन आरो नाथाय दा बियो बे हिसाबै बेखौ बाहायनाय जायाखै। दा जोंनि हारिनि थुनलाइगिरिफ्रा ज' जानानै बर' हारिफ्रा ज' जानानै जोंहा बेहाय 4 बिगा हा दंमोन। 4 बिगा हायाव दा जोंहा UN एकाडेमि जोंनि जे सोलोंथाइ आयदानि जे मोनसे फसंथान बे फसंथानखौ बेवहाय फज'नानै दा मोजां सोलोंथाइ होगासिनो दङ। ओरैनो जोंनि लाखिनाय हाया बेखार थाङाखै। आरो थुनलाइ आफादनि जि अफिस बे अफिसाबो दा बेवहाय महर मोननानै बेवहायनो मोजाङै सालायगासिनो दङ। जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हेड अफिस हिसाबै आरो आङो बेखौनो दा हामलायो जों बै समाव जि खस्थ'नि गेजेरजों थुनलाइ आफादखौ दैदेनबोबाय बे समाव बिदि सांग्रां मावथि लेखा गोरों जोंनि इयुन जोलै बारा गैयामोन। जों जा फोरोंगिरि जानाय मानसि माखासेफोर आरो जोंनि आबादारि रायजो राजाफोर बिसोरखौनो लानानै जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ दैदेनबोदोंमोन जा रोंगौ बिनि गेजेरजों। आरो बेबादिनो जोङो महर होनानै दासिमनि नैबे दा बर' थुनलाइ आफादा जि थाखोआव सहैबाय जोंना बुरजा लिरगिरि ओंखारबाय। बिनिफ्रायनो जोंहा बर' थुनलाइ आफादनिफ्राय बान्था मोननायबो जाबाय। बिमल मुसाहारि बे लिरबिदां बिनि खन्थाइफोर रुजुनायनि थाखाय बियो बिदिनो बान्थाबो मोनबाय। मोजां जोंहा लिरगिरिफोर दानि जोलैयाव आइजोफोरबो लाइमोनफोर आरो गागि लिरगिरिफोरबो दङ बुरजा ओंखारबाय। आरो थुनलाइ सिबियारिया दा जोंनि जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गेजेराव मोजाङै साननानै लिरग्रा खन्थाइगिरि सल'मा लिरग्रा सुंद' सल' लिरग्रा आरो बिदिनो बिजाब महरै बुरजा मानसिफ्रा गाव गाव लिरनायखौबो दिहुननो हानाय जाबाय।
दा बेवहाय थुनलाइ आफादनि जोंहा मोनसे रायथार एकाडेमि दं। बे रायथार एकाडेमिनि जाय नेहाथारि खोब मोजाङै मावफुंनाय धनेस्वर नार्जारि दा जोंहा सिमेन्ट कलेजनि सासे बिबुंथिगिरि बेयो बेवहायनो दङ। दा जोंनाव जों गोग्गायै बुंनो हायो जोंना जिल्ला बर' साहित्य सभाया बुरजा थुनलाइ सोरजिगिरि सुबुं मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे बाख्नायथाव आरो बयनिबो गेजेराव जों गोग्गाजाथाव मोनसे जोंनि थाखाय मोजां जोंनि मोनसे थासारि आरो जोंनि गेजेराव जोङो गावनि हारिखौ थुनलाइजों सिबिनायाव मैखोम बाहागो लानो हागोन होननानै आं सानो। जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिहेतु गायसनजेननाय बिथां मानिनां बिरेन्द्र कुमार ब्रह्म सारा जिहेतु गावनि जिहेतु गायसनजेननायनिफ्राय सलायबाय थानाय समाव माबायदि सोलिबोदोंमोन बेखौ जोंनि गेजेराव फोरमायबाय। थारैनो जोङो बिथांखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै आरो खनलेयै जोङो बरायबाय आरो बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। दिनैनि 18 मेखौ लोब्बा लाखिनानै जों सावरायनाय आयदाखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।